मेंबाय नामा फंबायमोन नोंसोरो औवा लायनानै? मेंदों। बेनिफ्राय बे औवाया गिदिरथार, बे औवाखौ मा बुङो बेखौ? बे नेलेबिनि बे कम्पाउन्ड सिङाव जायगाफोरखौ बहुद मोजां समायना साफा खालामना दोनबाय। बे वाल जिंनि हाग्राफोरखौ सनजोब्बाय। बिथिं आबादबो मावदों हनै, हांसोबो फिदों आरो नाबो दङ फुख्रियाव। मा बुंनो सानदों आदा, बे दलंखौ मानो बनाय? ओरैनो गोबां जोंहा माबाफोर दं नालाय, सम बेरायग्लांनो थाखाय बानायनाय जादों। ओमफ्राय बिदिनो आरो सम सोरबाफोर बेरायनो फैयोब्ला दसे बेरायग्लांनो हानाय, आलासिफोर फैयोब्ला थिगानो अबसे मोजाङानो जादों। दायो बिसोरो खामानिखौ स्टार्ट खालामजेनहांबाय। दायो नै खुन्थि गायगासिनो दङ बिसोरो। बे खुन्थिखौ गायनानै बेयाव औवा खागोन बिसोर। सारा मा बुंनो सानो बे ब्रिजनि सायाव? बेखौथ' मा बुंनो, जों गासिबो NLFBआ ज' जानानै दिनै मावदो। खौसे जानानै जों दिनै मोनसे दालां बनायदो, जाहाथे आलासिफोरा फैयोब्ला जोंनि बे NLFB केम्पआव फैयोब्ला जिरायनो हानाय, नायनो हानाय, दसे आलासिफोर फैयोबा रेस्ट हाउसफोर दालांनि खाथियाव माबा न'फोर बानायगोन नामा? न'थ' बानायगोन, आउटसाइडआव मोननै गेजेरजों लामा दं, आउटसाइडआव न' दं, रेस्ट हाउस। बेयाव चेयार टेयार थाजोबगोन, टेबोल थागोन। बेयाव औवाफोरखौ बेसेबां लादों थसेयाव बायनाया? औवानि बेसेनाथ' जोङो औवाखौ बायनानैसो लायदो। औवाया गिदिर फिसा दङ, गिदिरा गिदिर रेट, फिसाया फिसा रेट, गासिबो एखे रेट नङा। औवाया जोङो थारमाने जों सोरनिफ्रायबा लाबोआखै, सोरनिफ्रायबा खांनानै रायजोफोरनिफ्राय जों खांनानै लाबोआखै औवाखौ। जोङो जाहाथे जों रायजो, जोंनि थाखा फैसा जि थाइसे थाइनै दं बेजोंनो बायनानै लादो। बेखिनिखौनो बुंबाय आरोना। गोजोननाय थाबाय NLFBनिफ्राय। जोबोद मोजां बनायगोन बेयाव इन्टारटेनमेन्टफोर खालामनो हानाय बायदि बेयावनो। सानै साथामजों गाखोनानै थेफाफोरासो आरो गोलैगोन खोमाथाय। बिराद गोरा खादै। हाय बोरै खबरफोरालाय फंबाय? थिगानो ना? मा बनायगोन आदा बेखौ? खुन्थि बानायदो, खुन्थि। मा खामानियाव बाहायगोन बेखौलाय? एयाव हायाव लास्ट खुन्थि गायनाय दं। औवानि बानायगासिनो, नैबेयाव दालां बानायगासिनो। बे NLFBनि कम्पाउन्ड सिङाव सनाय डिजिनेट केम्प। नोंसोर साननैसोनि उनाव बेयाव गाखोनो मोनगोन। बेयाव आरो बे फुख्रियाव न'बो बानायगोन होनना खोनादों, रेस्ट लाग्रा। गासैखौबो साफा खालामगासिनो लासै लासै। बे कम्पाउन्डनि सिङाव फुख्रि दं, बे फुख्रियाव हांसो फिगोन, दाउ फिगोन, फिगासिनो दङ डेक'रेसननि थाखाय। दायो लाबोजेनहांबाय हांसो। आलासिफोर हायनाया बेफोराव जिरायग्लांनो दसे सम बेयाव बे दलंखौबो माननो मोनगोन। दा बनायगासिनो दलंखौ। सेंग्राफोरा दावदैबो मोनजादों। मोजांथार, बेबायदिनो मावनांगौ, समफोरखौ ओरैनो आगारसिनो नाङा। मेंबाय नामा फंबायमोन नोंसोरो औवा लायनानै? मेंदों। बेनिफ्राय बे औवाया गिदिरथार, बे औवाखौ मा बुङो बेखौ?
बेखौ औवा खांखुवा बाना लाबाय जों नै बेजालालाय रे गोगोम गिदिर खायो गिलिरथार ओइ दलङा जाहांबाय ना सेंग्राफोर ada belum? Terus. Terus sarung aja. Khबर थिगानो नोंसिनि दालां बानायनाय खोनागासिनो दे apa don बोरै ओंखाम उखैबाय ओंखाम बानायनायनि मिटिंसा गासै खरसा टटेल 1 crore थांनो हागौ प्रमोद बर' सा नंगा इसोरो बेखार सेवनायखौ बे बुजाबदों मोजाङै खारै गेवयेन नङाबाथाय खाग्राखौ मोखाङाव लागायखाना दोनदों आं दलङा जाहांबाय नै NLB केम्प सिंनिया बारा दिन गैला दै गेजेरा बेयाव बिथिं साननैसोनि उनाव बे लांदांथिं न' बनायबावगोन नैबे गेजेरनिफ्राय दे खुन्थिया गायदो हा माथिं थौरि होनबा इन्जिनियारनि मथेसो बुंदों आङो आंनि मथे बुङाखै जाबाय आरिसिमो समान जाबाय बारा हाबखानो नाङा आरो सानथामसो नांगौदां बिथिं न' बानायगासिनो नै खुन्था दोगासिनो दा आरो बिथिं साहाबो थागोन बिथिंबो जोबोद मोजां जागोन मोजांखा देनां जस्लैबाय दे न'आ जासिगोन ना इन्जिनियार जानानै दिगदार मोनदों आङो औ मोजां दानखावदो बिराद नांगोन बिदि खामिया डाबुल जाबनांगोन ना सायाव दे बोरै फंबाय मोजां दानखावदों ना मैथाखौ लायखां मैथाखौ रावबो नुयो इ फाग्लायाव थुनांगौ
हाबबोगोन ना बुस्थुआ बे माबा बुस्थु साबजि थालासोलै थाला साबजि नांगोनथ' एसे गिदिरखौ खालामनाय जायोना बे गथ'आ खामानि गैया दामानि गैया आया जायगायावनो गोलैबाय माथो दा बे गंसे सिलांगौ मालाय होमबानो नैयाव हानो हागौमोन नैलाय माबा थाखायो नालाय दे मोजां माव दै ए हाफ्लंजोबना लाना फैदो नै बिसोरो दलं बानायग्राफोरा दे माबागोन दे गरमखौ सनायनि बि केम्पनि दलङा नै बिथांमोना बानायग्रा जोबोद मोजां बिसोरो बानायनायाव